हरनायनि बोरै मोनदों नों हामा मोनदों ना मोजां मोनदों मोजां मोनदों हरनाय हेलौ लोगोफोर माबोरै दङ होनलाय आंनि इउटुब चेनेला नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय गोदान मोनसे भिडिअआव होनलाय आं दायो खोलाजा गामियावनो खोलाजा फैदो नै बिखौ लांनो माने जेन्थ'खा लांनो फैदो आरोना लोगोफोर जों जेन्थ'खा लांनो फैदो नै लोगोफोर जेन्थ'खाया बिनो आरोना ओमफ्राय नै बेयावबो फांसे दङ नैबे फांसे नै जेन्थ'खा लानो लुगैसोदों ओंखायनो दिनै जों जेन्थ'खा लानो फैदों होनलाय जेन्थ'खा लानो फैदों लोगोफोर जेन्थ'खाया नै बिलाइया एसे गुवार गुवारसिन जाना दं माथोलाय साफा साफाथार जाना दङ नै जेन्थ'खाया साफा साफा जाना दङ नै मा बारि सिं सिं मा खालामसोदो बारि सिङाव मा खालामदो मा नाय नोंनि जेन्थ'खाखौ नायनि माबायदि नांदोंमोनलायनो नायनि जोंनियाबो बिदि नांनायबा हामगौमोनलै लोगोफोर नै मालायफोरनि इनियासो नांसोदो आंनिया नांगोन ना नाङाबा नै आसुरा नै भट होनायानो दाबो खाराखै आंनिया नै लोगोफोर नै साफायथाराव खाथ'नाङा र' मालिकआ फैथो आंगिलाय मालिकआ फैथो नै आंनिया भट होनायनि माबायानो खाराखै सेम्बोलानो खाराखै होनलाय जेन्थ'खा खाहोलांबायानो नै खाबायानो आरोना लोगोफोर आंबो खानोसै दा दसे थानानै नै लोगोफोर जेन्थ'खा खादों खाथियाव फैब्रा बाहाय एम्फौ गोजानाव खानाङा नुनाय नङा होनलाय बुरजा खाना होदो बिलाइ फिसा फिसाया मार साफा नांखायो नै जेन्थ'खाया नै बिलाइयानो फिसा फिसाथार नै खागासिनो आरो दा जोङो नै माबा खर'आवबो लागोन लोगोफोर फिसा फिसाथार मालायनि मोननायावनो सानफ्रावनो डेन्स मारिनो नागिरदों होनलाय मानो गोजानाव लांनो फैदो जों बिदिनो फैदो आथिं बयलायदो बोरमायानो सोमावजोबो मा फारनै दोखायाखै नोङो आखाइखौ फारसेखौ मानो लाग्रोदो फारनै नांगौ ना लोगोफोर नुदों ना फारसेल' खादोयो ओंखायनो आं रागा जाबाय आङो मिथिबाय आखाइ फारसे दोननो हायो मालाय इयो एसे फिसा फिसालाय बिलाइयाना गासिमोन नै गैनो जाया दा मालायफोरासो न' दोङो ना दोङो जोंफोरा गैया माने खानाहाय मालाय खाना जानो लादोंनो लोगोफोर पिअ फाइनालनि मालायसो नोंथांमोना सोर पास जादोंलै खोन्थाहरा मानो कमेन्टआव खाना बिजानो गिना खोन्थालासिनो थानाङा आरो खोन्था खाना बिया दे जोङो अनलाइनाव सोना हरबानो जाबाय अमा बेदर दरसे दा फिसालाया बोरमा बेदर बिगासिनो थांना थायोना बापौ फिसाला गैया दाइनाव देनो हाया नोङो ना लोगोफोर मालाय गाव लाखानायखाय देना हरलानो जोंनो माबायदिखा हायथुनालाय मोनासवाखै भिखारि जाबाय आं गाइसमोन नोंथांमोना मानो अनथारा आंखो नै लोगोफोर खाखांबाय नै इखिनि खाखांबाय जों दा थांसै गैला बिलाइयानो इनो फिसा गोजासै बिलाइयानो गैला गिदिं खोथि बिलाइयानो गैला जों दा थांसै थांसै दे टाटा बाय बाय होनलायनो जों दायो थांबाय लोगोफोर माने खाखांबाय आरोना ओंखायनो थांनोसै जोङो दा लामाया नै न'आ नैमोन जों दा थांसै जोङो दा ओंखायनोथ' जिखिनि देनो हायो नैबेखिनि आखाइयाव ओमफ्रायो नैबे आथिङाव लागोन लोगोफोर नै आथिङानो गुफुर जाजोबना दं बेनि थाखायनो लानो नागिरदों आरोना जेन्थ'खा नपालिस बायनो गोहो गैया फैसा गैया भिखारि जादों नै गुफुर जाना दङ आथिं आसुगुरानो ओंखायनो भिखारि जानायखायनो थारमाने लानो फैबाय आरोना नैखिबो गिदिं थांथारनांगौ फिल्डआव सामथाय गोजायैनो सेंग्राफोरा बल गेलेयाखै नालाय नै दायो जों थांगासिनो न'आव थांगासिनो होनलाय नोंथांमोनहा नायलांनो हागोन जों गामिनि लामाखौ जों गामिनि लोगोफोर माबा जेन्थ'खाखौ इमान खस्थ' खाना लाना फैदो बाबा गारहरनोसो ओंखारदों नालाय आं एसे मोजां खस्थ'यै खानानै लांनो फैदो इयो गारहरना होनायदो लोगोफोर मार लेथ्राखायो उखियाथार नै मालाय बायदेवलानि न'आ उखिया नै उखिया मति उखिया जोंहा नै दिदिया मति उखिया बे जाबाय बे खानानै गारना होफिननो नागिरो बेनो जोंनि वाटार साप्लाइआ बेनो लोगोफोर नै जों गामिनि वाटार साप्लाइआ बेसेबा गोजौ गिदिर मति बायदेवलानि न' मोनबाय दायो जोङो हाबगोन ना हाबला जाबाय आरो नायसानाव नों लाला होमबा थारमाने इयो गावनि जेन्थ'खा खाना दोननायखौबो हरफासिगोन आरो ना लोगोफोर जोंनो ओमफ्राय जों लांफानोसै आरो मा नै दाख्लै जों जानाय थाइजौआ थाइसेबो नुवाखै जानो मा मालायसा दाउ दंसोगारो नै गाइसमोन दाउनिफ्राय बोरमानिफ्राय माइसे दोङो नायनाय लोगोफोर जानो हासिगौमोन इसानाव माइसे दाउ दोङो नै इसानि न' मोनफैबाय नै जोङो दायो बायदा इयो कारजिया रानाय नोङा ना नङा माथो एसे गोमोन नायलाय एसे गोमोन नै रादोंना रायाखै नाय बेसे बुरजानो इखिनि हरफाबावनोसैनो जोंनो नै बायदेवा दामाने कारजियानो गोरलै गोजासो माथोलाय कारजिया गोरलै गोजा नोंसानाबो देरखायाखै
गाज्रि हरनायनि बोरै मोनदों नों हामा मोनदों ना मोजां मोनदों मोजां मोनदों हरनाय बा हरनायनि थाखाय मोजां मोनदों गाइस माने मान लेथ्रायो नुदोंना तारमाने हरनो बायो जोंनो मान अयनायखा अबे अभी हम घर चलते हैं बाय बाय मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में आपको टाटा बाय बाय टाटा लोगोफोर दायो जोङो मति आब'खौबो गारनानै न'आव फैबाय आरोना जोङो थांगासिनो दायो जों थांनोसै एफा गोबाव थाजायालै माने मोनाबाय जोङो साथिबो लगायनो दोङो साथि लगायनो दोङो लोगोफोर लोङा होनना फैनानै दास' लोंगोमोन ना सा लोंगोमोन लोगोफोर मालाय सा लोंनो थिनदोंमोन जोंखौ गाइखेर साहा गथा सा लोंनो थिनदोंमोन नाथाय नै बियो लोङासै बियो लोङा होननायनि थाखायनो आंबो फैनांगौ जाहैबाय साथि लगायनो दों दिसु न' बिसे मा होनबा दायो साथि लगायखांनानै लोंनो फैफिनगोन दे ना मा होनो लोगोफोर ना फुदुंना दोननो खोन्थाहरनोसै दायो ओमफ्राय लोंनो फैनोसै आरोना लोगोफोर मानसिफोरनाव जायनिनो मेनिनो लामायाव लोगोफोर थाइजौआ गिदिर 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 थायनानै दोङो ओरैबायदि थायखादो आरो ज्राव ज्रावनो भगबानासो मिथिगो थफ्लानै मोनबोबाय लोगोफोर जेन्थ'खाखौ गारजिबो थायनै लाबबाय नै दायो जोङो गारजि एसे सेबनानै जेन्थ'खाखौ देनोसिगोन आरो दा सानैबो देना लानोसै मा नै बि खर'आवबो लागोन नै खर'आव लागोन इयाव ओमफ्रायो माबायावबो लासिगोन आखायावबो लागोन जोङो मोनबोखै थाइजौआ इनो लोगोफोर बाहाय मान साफा मालाय नै जों गामिनि लाइब्रेरिया लोगोफोर बे जाबाय जों गामिनि लाइब्रेरि इ दंफांखौ माने एसे लामब्रा जावनो दानना दोनदो इमान साफाखो जोंनि जेन्थ' खालांनाय मालिक फैदो लोगोफोर उनजा लोगोफोर मालिक फैदो जायखिया बिल्डिं नुबाय दों दे लोगोफोर इयाव आं जोंहा माबाया हासबेना तारमाने इयाव सातथालाय नुनायाव ओइ सायाव तारमाने खामानि मावबाय दों आरोना ओइ नैयाव लोगोफोर सातथालाया ओइनो नै लोगोफोर सातथालाय खायमा प्लास्टिक नुनाया ओइनियाव दोङो दे लोगोफोर ओइनो खर'आव नुहुरदों नै खर' नुहुरदों लोगोफोर हासबेन्डनि खर' इयो दायो नुबाथाय आंखौ रागा जोंगोन ओंखायनो आङो इ नुनाय खालामला आरोना थांनोसै जोङो लोगोफोर ओइनै सातथालाय लुबाय दोङो इयाव ओइनियाव ओइनै मिस्ट्रिया ओइनो सासे मिस्ट्रि दोङो इयाव ओइनै आयौ भगबान नै लोगोफोर जोंहानि पाता सिरा पावा न'आ मोनबाय जोंहानि न'आ बेनो आरो दा लोगोफोर लामाखौ हेथेजोबनानै एख' गैया थाइजौबो गैया खान्थालबो गैया लांदां सिदां माबायदि गयाबो 10 दालबो गैया लोगोफोर 6 नामाल' दोंखोमा 6 दाल बेथि एख' गैथारा जानो नै गाइसमोना थगायजाबाय जासाबनानै थादोङो हाय नै लोगोफोर थगायाखै नै थगायफ्लांदोंमोन नै खान्थाला थाइबाय जोंनियाबो गिदिर जादों नै लोगोफोर नै जाजायो आरो दे थगायफ्लांबाय दे लोगोफोर नै इनि थाइजौआ बिराद मोजां जायोना गाइसमोन दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय